हाय लोगोफोर, गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदे क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय। आपडेटआनो जाहैबाय जों बयबो नेनानै थाबाय थादोंमोन। गोबां फरायसाफोरानो, सेंग्राफोरानो, सिख्लाफोरानो नेनानै दंबाय थायोमोन बे CHSL नि नटिफिकेसना माब्ला फैगोन होननानै। दायो बेयो फाइनालि ओंखारबाय। दिनै 6 तारिख खालि, 6 डिसेम्बर खालि एबा 6 डिसेम्बर खालि बेयो दिनै ओंखारनानै फैबाय आरो दिनैनिफ्रायनो एप्लाइआ जागोन। बिनि थाखाय जोङो मा मा नांगौ मा मा नाङा जों बयबो मिन्थिजोबखायो, अब्लाबो जों एसे नायलांनि माब्लानिफ्राय माब्लासिम जागोन बेनि एप्लाइआ। स' जोङो भिडिअखौ बारा लेट खालामालासिनो जों सावरायनि। बे नटिफिकेसना दिनै 6 डिसेम्बराव फैदों, जों बयबो नुखाबाय। गाहायाव नायनि जोङो माब्लानिफ्राय माब्लासिम जागोन बेनि एप्लाइ अनलाइन प्रसेसफोरा नैबाव होखानानै दङ। डेट फर साबमिशन अफ अनलाइन एप्लिकेशन, बेयो 6निफ्रायनो दिनैनो नटिफिकेसन ओंखारदों आरो दिनैनो एप्लाइ स्टार्ट जाबाय। माब्लासिम स्टार्ट जागोन होननानै बुङोब्ला 4 जानुवारिसिम 2023, 4 जानुवारि 2023सिम बियो एप्लाइआ सोलिबाय थागोन। गतिके जाय बिथांमोनहा नेनानै दंबाय थायोमोन बिथांमोनहा एप्लाइ खालामदो, दिनैनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हासिगोन। नैबे लास्ट डेट एन्ड टाइम रिसिभ अफ अनलाइन एप्लिकेशन होननानै दोनखादों। नैबे बेनो दहायनि बुंनाय बायदि नैबेयावनो दंखायो बियो। स' बेबायदिनो अनलाइन एप्लाइआ सोलिबाय। जोङो बिनि थाखाय सोर एलिजिबिलिटि जागोन, सोर एलिजिबोल जागोन एबा सोर एप्लाइ खालामनो हायो हाया बेखौ जोङो नायलांगोन। जों बयबो मिथिखायो बियो हायार सेकेन्डारि लेभेलनि थाखाय मिथिखाबाय। बयबो मिथिखायो हायार सेकेन्डारि लेभेलनि माने बेनि क्वालिफिकेसना, बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोंनो अनलि हायार सेकेन्डारिल' नांगौ। बेनि एग्जाम पेटार्नखौ जों नायनि। एग्जाम पेटार्न नैबावनो होनानै दंखायो शेड्युल। टायार 1 आरो टायार 2 मोननै रोखोमनि एग्जाम जागोन बेयाव। टायार 1आ एग्जामा माब्लानो जागोन होननानै बुंदों, फेब्रुवारि आरो मार्चनि गेजेराव बियो टायार 1आ जागोन। 2023नि फेब्रुवारि आरो मार्चनि गेजेराव जागोन। ओमफ्राय टायार 1 जाखांनायनि उनाव टु बि नटिफाइड लेटार होननानै बुंनाय दंखायो। टायार 2खौ बियो कम्पिउटार बेस एग्जाम जाजोबगोन, माने अनलाइन एग्जाम जाजोबगोन बियो गासिबो। टायार 1 आरो टायार 2 मोननैबो अनलाइन एग्जाम जाजोबगोन। बेटन पे स्केलफोरनि बाथ्रा बुंदों। बेटन पे स्केलफ्राथ' गिलु फालु बुरजा। लवार डिभिजन क्लार्क एबा LDC, ओमफ्राय जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्टफोर दङ। बेनि स्केला नैबेबायदि 19,900निफ्राय 63,200सिम। ओमफ्राय मोनसे डाटा एन्ट्रि अपारेटर दङ, एबा DEO दं। बेनि पे स्केलफोरा नैबेबायदि 25,500निफ्राय 81,100सिम। ओमफ्राय बिनि माखासे लेभेल 5 दङ, ओमफ्राय लेभेल 4 मोनगोन, पे लेभेल 4 मोनगोन बेबायदि। ओमफ्राय डाटा एन्ट्रि अपारेटरा ग्रेड 1, ग्रेड A, ओमफ्राय ग्रेड Aनि लेभेल आरो बियो पे स्केल लेभेल। जों बेफोरखौ नायबाय थानांगौ गैया, जोङो क्लियारल' खालामग्रोनांगौ दं एग्जामखौ। गतिके बेयाव गासै बेसेबां पस्ट फैदों होननानै बुङोब्ला नैबाव होनानै रोखा होनानै दंखायो। एप्रक्सिमेटलि 44,500 टा पस्ट दङ, गोबां पस्ट दङ। नोंथांमोना एप्लाइ खालामदो आरो दानिफ्रायनो प्रिपेरेसन खालामखादो। स' बेखिनियानो, जोङो माखासे रिजार्भेसन बेफोरखौ नायनांगौ गैया। आङो माखौ नायनोसै, जोङो एज लिमिटखौ नायनोसै। जों बयबो मिथिखागौखा सोर एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुङोब्ला अनलि हायार सेकेन्डारि पासल' जानांगौ। आरो जायफोरा हायार सेकेन्डारि एबा क्लास 12 पास जाबाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनि एज लिमिटखौल' जों नायनोसै, बारा नायबाय थानांगौ गैया। जोङो एग्जामल' फरायनांगौनिसो गोनांथि दं। स' एज लिमिटनि बाथ्रा बुङोब्ला नैबाव होनानै दंखायो। एज लिमिट फर द पस्ट इज 18निफ्राय 27 इयार्स जानांगोन जोङो। देट मिन्स 18 इयार्सनिफ्राय 27 इयार्स एजनि गेजेराव जायफ्रा गोग्लैयो बिथांमोनहाल' एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय बेनि उनाव माखासे रिजार्भेसन दं। गभर्नमेन्ट रिजार्भेसनफोर थाखागोन, जों बेखौ नायबानो नुयो। ST फोरनि थाखाय नैबाव रोखा होनाय दंखायो। नै सिगाङावनो होनाय दंखायो। SC ST फोरनि थाखाय 5 इयार्स रिलेक्सन जागोन। देट मिन्स जोङो 32 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन। SC ST फोरा 32 इयार्ससिम। ओमफ्राय बेनि माखासे गभर्नमेन्टआव जेरैबायदि रिजार्भेसन दङ बेबायदिनो जाजोबगोन। OBC फोरनि थाखाय 3 इयार्स, PW आनरिजार्भफोरनि थाखाय 10 इयार्स, ओमफ्राय PW देट मिन्स OBC फोरनि थाखाय 13 इयार्स, ओमफ्राय SC ST जायफोरा फिजिकेलि हेन्डिकेप बिथांमोननि थाखाय 15 इयार्स बेबायदि रिजार्भेसन दङ। एक्स सार्भिसफोरनि थाखाय 3 इयार्स बेफोरबायदि दंजोबो आरो जाय बिथांमोनहा नेनानै दंबाय थायोमोन बिथांमोनहा एप्लाइ खालामदो, जों बारा नायबाय थानांगौ गैया। स'
गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय।